खुलुमबाय लोगोफोर, डियार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैनिसिमबो बेलासिनि गोजोन हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोननैसो खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बिसायख'थिनि सिगां सेउलि महिलारीनि 32 कौटि रांनि सम्पथिफोरखौ नोजोर होदों। 7 एप्रिलनिफ्राय 9 एप्रिल आरो 4 मे कालाराव गोरान सान फालिनाय जागोन। क'क्राझार बिसायख'थिनिफ्राय सा 6 बिजाथिफोरा नमिनेसनखौ बोखांना लाफिनबाय। अन्ध्र प्रदेशआव बास आरो लरिनि सौग्रावनायाव सा 13 सुबुंनि जिउ खहा। जिनाहारिनि बोलि जानांनाय सुबुंनि सिनायथिखौ जायखिजाया बेसेनाव रैखाथि होनांगौ। गिनांगौ गैया, आसामाव थोजासे पेट्रल आरो डिजेल दं। आंखालनि गिनायजों गुवाहाटी पेट्रल पाम्पफोराव गोलाव सारि। मध्य प्रदेशआव जुलिनि जानाय लोंनायनि उनाव सा 150निबो बांसिन सुबुंफोरा लोमजादों। ग्रेटार नयडायाव मम' जानायनि उनाव सा 10 सुबुंफोरा लोमजादों। मेघालयनि गोथां रोदानि दालांनि थाखाय इउनेस्क'नि नारसिननायखौ मिरु सरकारा रोखा खालामो। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ बिसायख'थिनि सिगां सेउलि महिलारीनि 32 कौटि रांनि सम्पथिफोरखौ नोजोर होदों। 2026 मायथाइनि बिधान सभा बिसायख'थिनि सिगां बड'लेण्ड पिपल्स फ्रन्टनि बिजाथि सेउलि महिलारीनि सम्पथिनि फोरमायथिया सोराङाव फैदों। बिथांनि बिसायख'थि एफिडेभिटनि बादिब्ला सेउलि महिलारीनि आखायाव 32 कौटि रांसो बेसेननि सम्पथि दं, जाय राजखान्थिनि फोथाराव मोनसे गोख्रों रांखान्थियारि बिथिंखौ दिन्थियो। रिपर्टफोरा बेखौबो फोरमायो दि बिथांनाव गोबां बेंक एकाउन्ट आरो गोबां अनजिमानि गारिफोर दं, जाय गोबां धोन आरो फुंखाफोरखौ दिन्थियो। बिथाङा क'क्राझार बियाबनिफ्राय बिसायख'थि गेलेदों। बिसायख'थि खाथि सौफैनाय लोगो लोगो बेफोरबादि बेसेनगोसा सम्पथिफोरखौ फोसावनाया ओनसोलनि राजखान्थियारि बादायलायनायाव मोनसे गोदान आयाम दाजाबदेरदों। नैथि खौराङाव दङ 7 एप्रिलनिफ्राय 9 एप्रिल आरो 4 मे कालाराव गोरान सान फोसावनाय जागोन। भारतनि बिसायख'थि आय'गआ 2026 मायथाइनि बिधान सभा बिसायख'थिनि सिगां आसामाव ड्राइ डे सान फोसावदों। फोसाव बिलाइनि बादिब्ला 7 एप्रिलनि मोनाबिलिनिफ्राय 9 एप्रिलसिम भट होनायनि साननिफ्राय जौ फाननायखौ होबथानाय जागोन। बेजों लोगोसे भट साननाय सान 4 मेआवबो गोरान सान फोसावनाय जादों। 9 एप्रिलखालि रामआव भट होनाय जागोन आरो भट साननाया 4 मेआव जागोन। थामथि खौराङाव दङ क'क्राझार बिसायख'थिनिफ्राय सा 6 बिजाथिफोरा नमिनेसनखौ बोखांना लाफिनबाय। बिसायख'थियाव थानाय बिजाथिफोरा 43निफ्राय 36 सिम खमायदों। 26 मार्चखालि बोखारनायनि जोबथा सानाव क'क्राझार जिल्लानि मोनथाम बिधान सभा बियाबनिफ्राय सा 6 बिजाथिफोरा गावसोरनि मुं थिसननायखौ बोखांना लाफिनदों, जायनि जाहोनाव गासै बिजाथिफोरनि अनजिमाया 36 जाहैबाय। मावख'गिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला 1 नं गसाइगाव LACनि सिङाव उदां बिजाथि हरकिउलियास बसुमतारिया गावनि बिजाथिखौ बोखांनानै लाफिनदों। फारसेथिं अरुण कुमार रे उदांआ 4 बावखुंग्रि LACनिफ्राय बोखांनानै लाफिनदों। 5 परबतझरा LACआव सा 4 उदां बिजाथिफोर प्रबोध कुमार ब्रह्म, सजल कुमार सिंघा, आजाद हुसेन आरो जहिरुल इस्लाम मण्डलाबो बोखांनानै लाफिनदों। 2 नं दतमा SD LAC आरो 3 नं क'क्राझार SD LACनिफ्राय जेबो खौरां मोननाय जायाखै। नायबिजिरनायाव सा 6 बिजाथिफोरा बोखांफिननाय आरो सासे नमिनेसन नेवसिजानायनि जाहोनाव जिल्लायाव बिसायख'थि गेलेनायाव बिजाथिफोरनि अनजिमाया गासै सा 43निफ्राय खमायनानै 36 जाबाय होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ अन्ध्र प्रदेशआव बास आरो लरिनि सौग्रावनायाव सा 13 सुबुंनि जिउ खहा। मरकापुरमाव गंसे प्राइभेट बासआ गंसे लरिजों सौग्रावनानै अर खामनायनि जाहोनाव खमैबो सा 13 सुबुंनि जिउ खहा जायो। बे जाब्रबथाया फुंनि समाव जादोंमोन जेब्ला बासआ तेलेंगानानिफ्राय नेल्लरसिम थांगासिनो दंमोन। सौग्रावनायनि दसे उनावनो बासआ अर जोंब्लावनानै गोबां दावबायारिफोरा सिङाव थाबथानानै थायो। जोखोम जानाय सा 18 सो दावबायारिफोरखौ रैखा खालामनानै खाथिनि देहा फाहामसालियाव लांनाय जायो, जेराव गोबांखौनो दासिमबो फाहामथाय होनाया सोलिगासिनो दं। मावख'आरिफोरा गिदों दि थैनायनि अनजिमाया बांनो हागौ मानोना माखासे बोलि जानांनायफोरा गोब्राब थासारियाव दं।
गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया दुखु फोरमायो आरो थैनाय सुबुंनि नखरनो 2 लाख रां आरो जोखोम जानाय सुबुंफोरनो 50,000 रां अनसुंथाइ होगोन होननानै फोसावदों। अन्ध्र प्रदेशनि गिबि मन्त्रि एन चन्द्रबाबु नायडु आरो लेङाइ गाहाय मन्त्रि पवन कल्याणआ जाथायनि सायाव गुवारै नायबिजिरनो बिथोन होदों आरो जोखोम जानाय सुबुंफोरनि थाखाय मोजां फाहामथाय होनो बिथोन होदों। तेलेंगानानि गिबि मन्त्रि रेवन्त रेड्डीआबो दुखु फोरमायो आरो मावख'गिरिफोरखौ तेलेंगानानिफ्राय भुगिनांनाय सुबुंफोरखौ हेफाजाब होनो बिथोन होयो। बिबानगिरिफोरा रैखाथि आरो नायबिजिरनाय हाबाफारि सोलिगासिनो दं। बाथि खौराङाव दङ जिनाहारिनि बोलि जानांनाय सुबुंनि सिनायथिखौ जायखिजाया बेसेनाव रैखाथि होनांगौ जौसिन बिजिरसालि। जौसिन बिजिरसालिया गासैबो थासारियावनो जिनाहारिनि बोलि जानांनाय सुबुंफोरनि सिनायथिखौ गोख्रोङै रैखाथि होनांगौ होननानै बुङो। जौसिन बिजिरसालिया दुखु फोरमायो दि गोबां केसफोराव फोरमान नङै नेमखौ मोजाङै फालिनाय जायाखै। बेयो गासै गोजौ बिजिरसालिफोरखौ आयेनखौ गोख्रोङै मानिनो बिथोन होयो। बिजिरसालिया बुङो दि भुगिनांनाय सुबुंनि सिनायथिखौ फोसावनाया आयेननि गेजेरजों होबथाजानाय आरो गासैबो थालांनाय आरो सोलिबाय थानाय केसफोराव बेखौ एरायनो नांगोन। बे बिथोना इन्डियान पेनेल क'डनि सेक्सन 228A नि सिङाव फैयो, जाय जिनाहारि खालामजानाय सुबुंनि सिनायथिखौ फोसावनाया साजा गोनां दाय होननानै फोरमायो। जौसिन बिजिरसालिया बे बाथ्रायाव नोजोर होयो दि भुगिनांनाय सुबुंफोरनि मान आरो प्राइभेसिखौ रैखाथि होनाया जोबोद गोनांथि दं आरो बेखौ आयेनारि खान्थिनि मोनफ्रोमबो थाखोआव थि खालामनांगौ। द'थि खौराङाव दङ गिनांगौ गैया, आसामाव थोजासे पेट्रल आरो डिजेल दं। थावनि आंखाल जानायनि बानबुंथिनि गेजेरावनो आसाम सोरखारा रायजोआव पेट्रल आरो डिजेलनि आंखाल जानाय नङा होननानै खोथा होदों। गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो दि थावनि बाख्रिया रैखाथि गोनां आरो थोजासे आरो सुबुंफोरा गिनो नाङा एबा पेट्रल पाम्पसिम थांनो नाङा। मावख'गिरिफोरा रोखा खालामना होदों दि गासै ओनसोलाव सरासनस्रा जगायनाया सोलिगासिनो दं आरो थावनि राननायाव जेबो हेंथा सोमजियाखै। सरकारा रायजो-राजाफोरखौ खावलायहरदों दि नंखाय रादाबफोरखौ फोथायनो नाङा एबा गिलु-बालु बायनायाव नांथाबनो नाङा, मानोना बेयो साप्लाइ सिस्टेमनि सायाव गोनांथि गैयै नारसिनथाय सोमजिहोनो हागौ। बिबानगिरिफोरा थि खालामना होदों दि पेट्रल आरो डिजेल मोन्नैखौबो थोजासे बिबाङाव मोननो हायो आरो थासारिया कन्ट्रलाव दं। स्निथि खौराङाव दङ आंखालनि गिनायजों गुवाहाटी पेट्रल पाम्पफोराव गोलाव सारि। गुवाहाटीनि पेट्रल पाम्पआव गोलाव सारि नुनो मोन्दों मानोना थावनि आंखाल जानायखौ गिनानै थागिबिफोरनि गेजेराव गिखांनाय सोमजिदों। हर गेजेराव नुजानाय नुथायफोराव नुनो मोननाय जादों दि गारि सालायगिरिफोरा जानो हाथाव जगायनायाव हेंथा सोमजिनायनि जिंगायाव गावसोरनि गारिफोरखौ रिलिफ खालामनो थाखाय गोबां अनजिमायाव सारि जाना थानायखौ नुनो मोन्दों। रिपर्टफोरा फोरमायो दि थावनि हाथाइफोराव गोहोम खोख्लैनाय बुहुमनां जेंनाजों लोगोसे गोबां सुबुंफोरा थावनि स्टेशनफोराव खारनो गोनां जादों, जायनि जाहोनाव गोनांथिया हरखाब बांदों। नाथाय गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा आरो मावख'गिरिफोरा रोखा खालामना होदों दि हादोरसायाव पेट्रल एबा डिजेलनि जेबो आंखाल गैया आरो स्टकफोरा थोजासे दं। बिबानगिरिफोरा सुबुंफोरखौ गिनो नाङा एबा थावनि बुथुमनो नाङा होनना खावलायदों, सांग्रांथि होदों दि गोनांथि गैयै होंगो-दोंगोनि जाहोनाव पाम्पफोराव अरायथा नङै आंखाल जानो हागौ। दाइनथि खौराङाव दङ मध्य प्रदेशआव जुलिनि जानाय-लोंनायनि उनाव सा 150 निबो बांसिन सुबुंफोरा लोमजादों। सहराव जानाय मोनसे हाबायाव जाग्रा आदार जानायनि उनाव सा 150 निबो बांसिन सुबुंफोरा बेराम जायो। रिपर्टफोरा फोरमायो दि बे जाथाया फुड पयजनिंनि मोनसे जाथाय जानो हागौ, जेराव गोबां आलासिफोरा ओंखाम जाखांनायनि उनाव गोबानाय आरो उदैनि जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। गोबां गोहोम गोग्लैनाय सुबुंफोरखौ फाहामनायनि थाखाय खाथिनि देहा फाहामसालिफोराव लांनाय जादों। सावस्रि बिबानगिरिफोरा थासारिखौ मोजाङै नोजोर होगासिनो दं। गुथि खौराङाव दङ ग्रेटार नयडायाव मम' जानायनि उनाव सा 10 सुबुंफोरा लोमजादों। खौरां मोन्नाय बादिब्ला बे जाथाया फुड पयजनिंनि जाथाय, जामुं जानायनि उनाव बोलि जानांनाय आरो उदैजों सोमोन्दो गोनां जेंना जानायनि अजद होनाय जादों। गासैबो गोहोम गोग्लैनाय सुबुंफोरखौ थाबैनो खाथिनि देहा फाहामसालिफोराव लांनाय जायो, जेराव दासान्दि बिथांमोनखौ फाहामथाय होनाया सोलिगासिनो दं।
सावस्रि मावख'गिरिफोरा नायबिजिरनायखौ जागायदों आरो बेरामनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय आदारनि नमुनाफोर बुथुमदों। जाग्रा आदारनि रैखाथिनि जेंनाया फिन खेबसेबाव नोजोराव फैदों। मावख'गिरिफोरा सुबुंफोरखौ लामा सेरनि फानग्राफोरनिफ्राय जानाय समाव सांग्रां थानो खावलायदों। 10थि खौरांआव दङ मेघालयनि गोथां रोदानि दालांनि थाखाय इउनेस्क'नि नारसिननायखौ मिरु सरकारा रोखा खालामो। मिरुआ मिथिहोयो दि मेघालयनि मुंदांखा जिउनां रोदानि दालांफोरखौ इउनेस्क'नि गनायथि होनो थाखाय नाजागासिनो दं। मिरु सरकारनि हारिमु बिफाननि मन्थ्रि गजेन्द्र सिंह शेखावतआ बुङो दि इउनेस्क'नि बुहुम हेरिटेज फारिलाइयाव बेफोरखौ सोसननो थाखाय सरकारा गोख्रोङै हेफाजाब होगासिनो दं। थागिबि खासि आरो जयन्तिया हारिफोरजों बानायजानाय बे रुजुजायै दालांफोरखौ जोरथाय आरो आबहावा मोजां इन्जिनियारिंनि मोनसे मख'जाथाव बिदिन्थि होननानै गनायनाय जायो। भारत हादोरा 2026-27 नि इभालुएसन साइक'नि थाखाय इउनेस्क'नो मुं थिसननायनि दोजियार गथायखांबाय, जायनि थांखिया बे गोथां हारिमुआरि उनमोनथायखौ बुहुमनां सिनायथि होनाय। गनायथि मोनोब्ला मेघालयनि गोथां रोदानि दालांफोरा हादोर गेजेरारि सिनायथि मोनगोन, दावबायारिफोरखौ बांहोगोन आरो हादोरारि दोरोंफोरखौ रैखाथि होगोन। अब्ला दिनैनि खौरांआ बेखिनियावनो जोब्बाय। एसेनोसै, गोजोन्थों।